हाग्रामा महिलाया एसेबां पावारफुलब्ला बेयाव आथुन गोसोमा बोरै चेयारमेन जानो मोनखो खमसे खम हाग्रामा महिला बिथाङा सिट जानायनि उनाव 10 जननिफ्राय बारा बर' सिख्लाफ्रा क'क्राझारावनो रेप जानो गोनां जादों। मानाव गिदिर चरण बर' बिथाङा 6 मानि गेजेरावनो रावबो हायै खामानिखौ मावदों बिथाङा बेनो जाबाय सिन्डिकेट। बर'फोरा दिनैथ' बुजिबाय 100 दिन सरकार जानायावनो बुजिबाय कारिगावआव सासे बर' सेंग्रा ठिकादारखौ गुबुनारिफ्रा जायफ्रा बोरला गावो बिसोरो गाफ्ले गाफ्ले हाग्रामा महिलारिनि खाथियावनो नसुं सेरावनो जे बुथारबाय दिनै बिथांमोना गन्थं दंना गैया बर' जातिनि थै दंना गैया हाग्रामा महिला बिथांनियाव हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे समाव बिटिआर एकर्डखौ डिनाय खालामदोंमोन दिनै आल्टिमेटलि बिथाङा फालिफैबाय 1500 कोटी टाकानि पेकेज मोननो थाखाय बिथाङा सासे फैसा लुबिया इलेक्शननि बाथ्राखौ दोनथ' बे समाव बिजेपि दिनै बड'लेण्ड बुब्लियाव खावलायनो नागिरदों इलेक्शननि बाथ्राखौ गोजानाव दोनथ' खिन्थु जाति हिसाबै रैखाथि होनायासो मेन बाथ्रा जोंनि जायगायाव जोंनि मानसिया मानो बुथारजाबाय थानो मोननांगौ बे समाव बिधानसभा बिसायख'थि गेजेराव माखासेल' सानदोंसै दा जों बिसायख'थिनि बाथ्राखौबो सावरायगोन इलेक्शनजों बेटार गैया जोंहा इलेक्शनजों नांगौबा जातिनि थाखाय जोङो पलिटिक्सखौ बाद होगोन एसटि मोननो थाखाय जौगानाय मोनद' हारिनो सोर एनअसि होखो मानाव गिदिर प्रमद बर' बिथाङाथ' होआखै बेखायनो दिनैनि तारिखाव हाग्रामा महिला बिथाङा 100 दिन जानायनि उनाव बिथांनि सरकारा 100 दिन जानायनि उनाव मिथिबाय जे हारि फानना जाग्रा आसोल बेफारिया हाग्रामा महिलारि बिथाङासो दिनै बिथाङा बुंगासिनो जे रन्जन दैमारिखौ बिथाङा बख'गोन एनडिपिबिनि जोलाव बिथांमोनखौ बख'गोन इलेक्शन फैनायनि थाखायसो मानाव गिदिर रन्जन दैमारि बिथांखौ गोसोखांदों नामा साख्रि मोनबानो जातिया रैखा जागोन नामा साख्रि मोननो थाखायसो आं बिएलपिआव हाबदोंमोन नामा साख्रि मोननो थाखायसो आङो संग्रामाव जुदि बाहागो लादोंमोनबा बेखौथ' सेक्रिफाइस होनना लिरजाला खुलुमबाय बे समाव आं बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी आरो बे समाव बयबो मिथिगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' सान दंसै रायजोआव गासै 122 बिधानसभा बियाब दं बिनिनो जोंनि बिटिसि ओनसोलाव गासै मोन 15 बिधानसभा बियाब दं बे मोन 15 बिधानसभा बियाबखौ बिटिसिनि गासैबो राजखान्थि दोलोआ गावनि आवथायाव एबा गावनि दखलाव लाबोनो थाखाय बयबो गाव गावनि राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय बे समाव हर सान खामानि मावनो सोलिगासिनो दं बेजों लोगोसे राजखान्थिनि फोथाराव बिटिसिनि जा राजखान्थि फोथार बे फोथाराव राजखान्थि बे समाव दान्थे बिदान्थेयाबो सोलिगासिनो दं बे समाव फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै UPPLनि सासे लाइमोन गांखंनि गोख्रों दैदेनगिरि बिथांखौ जों दिनै मोगा-मोगि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय मोगा-मोगि लानो थाखाय आखायाव लादों बे हिसाबै जोंनि गेजेराव दंफैयो मिरु UPPL लाइमोन गांखंनि स्पक पार्सन थामहिनबा बुंथिगिरि रुंगुल बर' बिथां बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय नोंथांखौ गिबियावनो बरायनो थाबाय खुलुमबाय बे समाव जों बिथांजों गोबां रोखोमनि बाथ्रा सावरायगोन राजखान्थिनि बाथ्रा बिटिसि ओनसोलनि जौगानाय आरो आथिखालनि जा बिटिसि काउन्सिल बे बिटिसि काउन्सिल जा बिटिसि सरकारखौ लानानै गोबां जों सावरायगोन बे समाव थांनाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव नोंथांमोना जेरैबायदि सानदोंमोन UPPL राजखान्थि दोलो हिसाबै आरो नोंथाङा जेरैबायदि लाइमोन गांखं हिसाबै बाहागो लादोंमोन नाथाय जिबायदि सानदों बेबायदि जायाखै गाज्रियै UPPL राजखान्थि दोलोआ BPF राजखान्थि दोलोजों जेननो गोनां जादों दा बेबायदि थासारियाव दिनैनि समाव माबोरै थासारि नोंथांमोननि दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोआ एक नम्बर बाथ्राया जाबाय थांनाय जिथु बिटिआर काउन्सिलनि इलेक्शन बेवहाय रायजोनि जा मेन्डेट बेखौ UPPLआ मानिनानै लादों नम्बर 2 बाथ्राया जाबाय बै समाव माखासे BPFनि दैदेनगिरिफ्रा फल्स प्रपेगेन्डा खालामनानै बिटिआर सुक्तिनि उनाव मानाव गिदिर प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव बिटिआरनि गोहोआ आसाम सरकारजों सेजाबाय होननानै माखासे फल्स बाथ्रा माखासे मिसलिया नंथारै बाथ्राफोरखौ फोसावनानै रायजोफोरखौ मिसलिड खालामदों बै समाव
बेनि थाखायनो बे बाथ्राया बोरैबा सैथो जामारोब्ला बर' जातिया दुरबल जाबाय नामा बे मोनसे कुइसना फैनायनि थाखाय वान साइडेड भटआ बिथांमोना जिहेतु बर' रायजो राजाखौ आन्दोलनकारि संग्रामजों फैनाय बर' रायजो राजाखौ दसे समनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF राजखान्थि हानजाया मिसलिड खालामदोंमोन। दिनै बिथांमोननि सरकारा 100 दिन जानायनि उनाव रायजोफोरा उपलब्धि खालामफैबाय जे थारैनो आसोल जातिखौ बासायग्रा दैदेनगिरिया सोर। मोनसे बाथ्राखौ बुंखानो नागिरदों स्पष्टनो, बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा मानाव गिदिर प्रमद बर'खौ बेपारि होननानै बुंदोंमोन। खिन्थु दिनै नैबे 100 दिनाव जों नुफैबाय आसोल हारि फानना जाग्रा बेपारिया हाग्रामा महिलारि आरो BPFसो। बिनि फिसा फिसा मोननैसो उदाहरन, गुसुं समनि गेजेराव फिसा फिसा उदाहरन। दिनै BTC बिटिआरनि आन्दाराव गोलैनाय माखासे साब डिभिजनफोराव गुबुनारि सोरबा लानजाय जाग्रा सोरबा मायबा जाग्रा बिथांमोनखौ लेन्ड एडभाइजरी बर्डनि चेयारमेन होबाय। अब्ला जातिखौ सोर फाननानै जाखो? ST मोननो थाखाय जौगानाय मोनद' हारिनो सोर NOC होखो? मानाव गिदिर प्रमद बर' बिथाङाथ' होआखै। बेखायनो दिनैनि तारिखाव हाग्रामा महिलारि बिथाङा 100 दिन जानायनि उनाव बिथांनि सरकारा 100 दिन जानायनि उनाव मिथिबाय जे हारि फानना जाग्रा आसोल बेपारिया हाग्रामा महिलारि बिथाङासो। दा बे समाव नोंथाङा फोरमायदों दे गासै 16 डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारनो UPPL सरकारा हरदों होननानै प्रपागान्डा खालामदों होननानै नंखाय बाथ्रा बुंदों होननानै नोंथाङा फोरमायदों। नाथाय सरकार दाखालिनो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 16 डिपार्टमेन्टखौ हरफिनबाय होननानै नटिस होलायलायदों। दा बेखौ नोंथाङा बोरै प्रपागान्डा बेखौ बुजिनायानोथ' मेन लजिकआथ' बेनो। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो नैबे 2026 नि जितु एसेम्बलि इलेक्शन बेवहाय चिफ मिनिस्टार जानो खमसे खम 15टायाव 10टा सिटखौ बिथाङा आसा खालामदों। बेराफारसे हाग्रामा महिलारि बिथाङा पावाराव फैबाय। पावाराव फैनायनि थाखाय आरो बिथांनो जितु सिट नांगौ एसेम्बलियाव गाव चिफ मिनिस्टार जानो थाखाय हाग्रामा महिलारि बिथांखौ साननैसोनि थाखाय प्लिज खालामनो गोजोन होनो थाखाय बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों। गोजोन होनो थाखाय नायबाय था साननैसोनि उनाव दिनै नोंथाङा बर' रायजो राजाया लिरना दोन जे डक्टर हिमन्त बिश्व शर्माया चिफ मिनिस्टार जानायनि उनाव हाग्रामा महिलानि अबस्थाया आरो मा जाबाव। दिनैथ' नुदों मैयानिसो घटना हाग्रामा महिलारिनि एग्जिकिउटिभ काउन्सिलाव समान समान जयन्त मल्ल बरुवा बिथाङा जिरायफानानै दङ। BTCनि सेक्रेटारियेटआव बियो खिन्थु बर' रायजो राजानि थाखाय जायफ्रा मुंख्लं जालांबाय हारिनि थाखाय थैथा नाजानानै गावनि जिउखौ बावसोमबाय बिथांमोननि थाखाय बेनिख्रुइ लासिं सिंनि बाथ्रा गैया। जयन्त मल्ल बरुवा बिथांखौ सिगाङाव BTCनि बिटिआरनि CMजों एकेलगे फजनो थाखाय रोजा रोजा बर' फिसाफोरा थैयाखैमोन, जिउ होआखैमोन। मैयाबावनो अपुर्ब अधिकारी मुंनि सासे मानसिखौ हाग्रामा महिलारिया गावनि प्रेस एडभाइजार खालामनानै लाबाय। बर' मानसि गैयामोन नामा? बिथाङा जे सानफ्रोमबो जातीयताबादनि बाथ्रा बुंगासिनो दंमोन अब्ला बिथाङा मानो लेन्ड एडभाइजारि बर्डनि चेयारमेनखौ सोरबा प्रेस एडभाइजारखौ सोरबा जयन्त मल्ल बरुवाखौ सोरबा बामोनखौ गावनि जातीय आन्दोलन खालामना मानसि थैना मोननाय BTC बिटिआरनि सेक्रेटारियेटआव बोरै फज'नो मोनखो? बे कुइसननि एन्सारखौ जोंनो होथों बर' रायजो राजानो हाग्रामा महिलारि बिथाङा होथों। बे समाव थारैनो बे समाव फिन आरोबाव जोंहा बिधान सभा गेजेराव माखासेल' सान दंसै। एसेबां गोख्रों BPF राजखान्थि दोलो लोगोसे BTC काउन्सिलाव BPFनि गोख्रों राजखान्थि दोलोआव नोंथांमोना माबोरै साहस खालामो फैबाय थानाय बिधान सभा? बर'फोरा दिनैथ' बुजिबाय, 100 दिन सरकार जानायावनो बुजिबाय। कारिगावआव सासे बर' सेंग्रा थिकादारखौ गुबुनारिफ्रा जायफ्रा बोरला गावो बिसोरो गाफ्ले गाफ्ले हाग्रामा महिलारिनि खाथियावनो नसुं सेरावनो जे बुथारबाय। दिनै बिथांमोना गन्थं दंना गैया? बर' जातिनि थै दंना गैया हाग्रामा महिलारि बिथांनियाव? बिक्रम दैमारिया साहस दंना गैया बेनि एगेन्स्टआव फंसे बाथ्रा बुंनो? दालि 1 केजि लांनानै माइरं 2 केजिसो लांनानै मानसिफोरखौ थगायनो नागिरबा जानाय नङा। जोंनो जातियासो रैखाथि जानांगौ। हाग्रामा महिलारिया टाइगारनो बिथांमोननि बायदिब्ला कास्टम बसुमतारी, बिक्रम दैमारि सोरबा प्रहलाद मोननि बायदिबा
टाइगार थानायाव बिथांमोना बिराद पावारफुल होननानै हाग्रामा महिला बिथांखौ इस्टाब्लिश खालामदोंमोन बोरै बर' मानसिया बेयाव गाग्लि गाग्लि बुजानानै बुथार जाखो आरो सासे उन्दै गथ'सा जाय गथ'खौ ओरैबायदि माने अबस्था गाज्रि खालामदों हाग्रामा महिलारि बिथाङा थानायाव बोरै जानो मोनखो बेफोर थासारिखौ गासैबो थार्ड पार्टिनि मानसि दङ होनना बुंदों बेयाव नोंथां UPPL राजखान्थि दोलो थार्ड पार्टी थायो फोर्थ पार्टी थायो सिबाथ' हाग्रामा महिलारि बिथाङानोथ' CM जानानै दङना बिथाङा जुदि CM जानानै गैयामोनब्लाथाय जोंहा बुंनो थागौमोन बिथाङा डिक्लेयार खालामनांगौ जे बिटिआरनि CMआ जयन्त मल्ल बर' बिथाङासो सोरबा बामोननो बन्द'क दोनबाय होननानै दिनै लासिंसिं मोनदों जों बर' हिसाबै मानो बन्द'क दोनखो मानो गेजेर प्रमद बर' बिथाङाथ' बन्द'क दोनाखैमोन बे समाव हाग्रामा महिलारि थामहिनबा BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों दिनैनि समाव BPFआ हिर' UPPLआ जिर' होननानै बुंदों जातिनि सेन्टिमेन्ट दङब्ला हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों नोंथांमोननि बायदि BPFनि बायदि जों वार्निं होआ जोङो खावलायदों बर' हिसाबै नोंथांमोनाव जुदि बर' जातिनि थै दङब्ला खनसेनि थाखायब्लाबो नोंथांमोना स्टेन्ड होननानै बाथ्रा बुं कारिगाव मानो बर' मानसिया बुथार जाखो बिनि एन्सारखौ नांगौ बिनि एन्सारखौ बर' रायजो राजानो नांगौ बर' मानसिया CM जाना थानायनि उनाव जोंनि मानसिफ्रा मानो रैखाथि गैया बे समावहा थांनाय BTC काउन्सिल बिसायख'थिनि सिगांबो प्रमद बर'नि दैदेननाय एबा नोंथांमोननि दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोआ इलेक्सननि बाथ्राखौ दोनथ' बे समाव BJP दिनै बड'लेण्ड बुब्लियाव खावलायनो नागिरदों इलेक्सननि बाथ्राखौ गोजानाव दोनथ' खिन्थु जाति हिसाबै रैखाथि होनायासो मेन बाथ्रा जोंनि जायगायाव जोंनि मानसिया मानो बुथार जाबाय थानो मोननांगौ बे समाव बिधानसभा बिसायख'थि गेजेराव माखासेल' सान दंसै दा जों बिसायख'थिनि बाथ्राखौबो सावरायगोन इलेक्सनजों मेटार गैया जों इलेक्सनजों नांगौबा जातिनि थाखाय जोङो पलिटिक्सखौ बादोगोन नांगौबा जों पलिटिक्सनिफ्राय रिजायन होगोन खिन्थु बर' मानसिया बेयावहाय सोरबा गाग्लि बुथार जानायखौ जों सैथो जाया रायजो राजाफोरनियाव स्पष्ट होनो हायाखै थांनाय काउन्सिल बिसायख'थियावबो UPPLआ स्पष्ट होनो हायाखै थारैनो BJPजों दंना गैया रिलाइज जादों दिनैनि तारिखाव बर' रायजो राजायाबो रिलाइज जादों हाग्रामा महिलारि बिथांखौ जोबोद पावारफुल मानसि होननानै सानदोंमोन दिनैबो थांनाय काउन्सिल इलेक्सन सिगाङाव मा जाखो BJPजों दंना गैया कुनु बुंनो हाया गैयाबो होनना बुंनो हाया लेन्ड एडभाइजारि बर्डनि चेयारमेनखौ दिनै सोरबा आथिं गोसोमा जाबाय हेरगाव बायदि जायगायाव कुनु दिना BTC एकर्ड जानायनिफ्राय BSC एकर्ड जानायनिफ्राय दिनैसिम रावबो गुबुनारि मानसिया बेयाव लेन्ड एडभाइजारि बर्डनि चेयारमेन जायाखैमोन दिनै हाग्रामा महिलारि एसेबां पावारफुलब्ला बेयाव आथिं गोसोमा बोरै चेयारमेन जानो मोनखो जोंनि हानि मालिकआ बोरै जानो मोनखो बिथांमोना UPPLआ जुदि मोजां खामानि मावदोंब्ला पाब्लिकआ मानो मेन्डेट होआसै दिनै UPPL BPनि बाथ्राखौ दोनथ' जोङो संग्राम खालामदोंमोन जातिखौ रैखाथि होनो थाखाय दिनै UPPL BPM नांलायबाय थानायनि थाखायनो जातिया सेक्युर जादोंना जायाखै जायफोरा पलिटिक्स खालामदों जातिनिथ' एसेबाबो सेन्टिमेन्ट थानांगोन जातिखौ गारनानै मा पलिटिक्स खालामनो नागिरदों हाग्रामाया सानबाय नामा गावखौनो राजा होननानै जुदि बिथाङा दिनै राजा होनना सानदोंबा बेयावबो थिगानो दङ खिन्थु लेन्ड एडभाइजारि बर्ड हानि मालिकखौनो जुदि गुबुनारिखौ होना लायोब्ला बेयावथ' कुइसन फैखागोन बे समाव UPPLनि सरकार थानाय समावबो अशोक सिंहारखौ सेक्रेटारि बायदि बायदियावहाय बा गोबां बेफोरबायदियाव नुनो मोननाय जादों माखासे समाव जाय समाव प्राइम मिनिस्टार फैयो होम मिनिस्टार फैयो बिथांमोना फैनायनि थाखाय प्रिपेरेसननि थाखाय बेबायदि सावरायनाय जायो बेयो मोनसे रिभिउ मिटिंनि पार्ट एक्जिकिउटिभ काउन्सिल नङा एक्जिकिउटिभ काउन्सिला जाबाय केबिनेट बडिनि मिटिं बेवहाय माखासे रिजलिउसनफोरखौ लानाय जायो आरो थांनाय 5 बोसोरनि सरकाराव हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां माने अजद दैखांदों रां एबा बाजेट सरकाराथ' हाग्रामा महिलारि बिथाङा UPPLखौ मानो समावस्था खालामबाय थादों 28टा मेन्डेटखौ सोर मोनखो हाग्रामा महिलारियाथ' सरकार दङ CMआ सोर दा BTR एकर्डनि दफाफोरखौ 82% मावफुंबाय होनना बुंदों मा मावफुंखो नोंथांमोननि दैदेननाय हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे समाव BTR एकर्डखौ डिनाय खालामदोंमोन दिनै आल्टिमेटलि बिथाङा फालिफैबाय 1500 कोटि टाकानि पेकेज मोननो थाखाय बिथाङा सासे फैसा लुबिया हाग्रामा महिलारि बिथाङा सासे लुबैसोला दैदेनगिरि जायनि थाखाय 1500 कोटिनि पेकेजखौ मोननो थाखाय बिथाङा दाखालि BTR एकर्डखौ फालिफ्लाना देखायबाय दिनै बिथाङा बुंगासिनो जे रन्जन दैमारिखौ बिथाङा बख'गोन NDPनि जोलाव बिथांमोनखौ बख'गोन इलेक्सन फैनायनि थाखायसो मानाव गेदेर रन्जन दैमारि बिथांखौ गोसोखांदों नामा नोंथाङा सिफ जाना थानाय समावनो मानाव गेदेर रन्जन दैमारि बिथांखौ फार्स्ट ट्रेकआव आदालताव हरग्रा मानसिया सोरमोन नोंथाङाथ' सिफमोन बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय साननैसो सिगांसो 2-3सो बे समाव NDPफोरा बेयाव मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बै समाव मावनानै दोननाय जि खामानिनि फिथाइ बेखौ दिनै लासै लासै मोनगासिनो दङ
बिटिआर एकर्डनि दफाफ्रा बेफोरनो जालांगासिनो दङ दिनै एनडिएफबिनि जोहोलावजो बिथांमोना माखासेया सोरबा बुजिया जानो हागौ राजनितिनि नोजोराव माखासे आन्दो जानो हागौ राजनिति फायदानि थाखाय माखासेया मोस्लिर जानानै थानो हागौ खिन्थु अराय सैथो बाथ्राया बेनो जे मानाव गिदिर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जाय समाव सरकार सोलिदोंमोन आरो बिथांनि नेतृत्वआवनो बैफोर इनिशियेटिभखौ लानाय जादोंमोन बिनि फिथाइखौ दिनै आयेननि गेजेरजों ग्रोब ग्रोब मोनगासिनो दङ बे समाव अनलि क्रेडिटखौ हाग्रामा महिलारि बिथां दिनै इन्टारभिउ लादों बे समाव राजखान्थि फोथारावहा UPPL राजखान्थि दोलाव 5 बोसोर केबिनेट मिनिस्टार सासे दङ BPFनिफ्राय 6 दानल' मिनिस्टार सासे मोनदों सरन बर' आरो UG ब्रह्म बिथांमोननि गेजेराव गोबां फारागथि 6 दानाव सरन बर'आ जेसेबां खामानि मावनो हादों 5 बोसोराव UG ब्रह्मआ खामानि मावनो हायाखै होननानै बे समाव अजद गोबां दैखाङो जों मानिदों मानाव गिदिर सरन बर' बिथाङा 6 मानि गेजेरावनो रावबो हायै खामानिखौ मावदों बिथाङा बेनो जाबाय सिन्डिकेटल'सो हादों बिथाङा मा खामानि मावनो हादाखै सिगांनि समावबो BPFआ 3 गाहाम मिनिस्टार दंमोन माथो मावद्लाबसोखो बिथांमोना जेबोथ' मावनो हासायाखै दा माखौ मावसोनाय नुदों रायजो राजा बिथांमोना दिनै आलु दालि पियासनि दिनै अमा बेदरनि दाम दाउदैनि दामा बारा जादों बेफोरनि दायनिगिरियाथ' मानाव गिदिर सरन बर' बिथाङानो बिथांमोना सिन्डिकेटआव इनभल्भ जादों होननानै माखासे निउस चेनेलफ्राव ओंखारगासिनो दङ जों बाथ्रा बुंनाय नङा बेयो जों बुंनाय बाथ्रा नङा बे समाव स्पष्ट होदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदि सिन्डिकेट जेबो जायाखै होननानै गावानोथ' सिफ जाना दङ ना मालायखौ मानो एरखांबाय थादों बिथाङालाय गावा मानो दिनै दायखौ एक्सेप्ट खालामनो हायाखै बिथाङानोथ' सिफ ना बिथांनि आखायावथ' दङ ना दिनै बुंबा जागोन नामा आं सिन्डिकेटखौ मिथिया होननानै दिनै बर' मानसिया गाग्लि बुथार जाबाय आं मिथिया होनबा जागोन नामा बे समाव नोंथाङा BTR एकर्डनि बाथ्रा बुंबाय थादों BTR एकर्डनि माबे मोनसे दफाया जाफुंदों बेखौ फोरमायदो BTR एकर्डनि दफाया जाफुंनायनि थाखायनो गामि सोसननायनि जिथु खामानि जायखौ हाग्रामा महिलारिया माब्लाबाबो जाया बुंदोंमोन सोरबा थुनलाइगिरि दिगन्त लावारि नामा होननाय सासे मानसिया जुदि गामि सोसननो हायोब्ला आङो BTRनिफ्रायनो खारगोन होननानै फेसबुकआव देदलादला लिरदोंमोन जाय समाव नै गामिया हाबबाय दिनै बेनिफ्रायनो भट मोननानै हाग्रामा महिलारि बिथांनि पार्टिनि केन्डिडेटफ्रा देरहानानै फैदों बिथांमोना एसे लाजिनांगौ दिनै BTR एकर्डआव फैफानाय मोनफ्रोमबो इनस्टिट्यूशनखौ हाग्रामा महिलारि फिथा हानानै क्रेडिट लागासिनो दङ BTR एकर्डआ जुदि मावफुं जायाखैबा बे फिथा हानायफ्रालाय माथो हाग्रामा महिलारि क्रेडिटल'सो लानो नांगौ बे समाव नोंथाङा करपसननि बाथ्रा बुंनायलाय बे समाव हाग्रामा करपसननिख्रुइबो गोजौआ जाबाय सिन्डिकेट जेरावनोखि BPFनि मन्त्रि मल्लाफोरा EMफोरा बेस्थ' जानानै दङ प्रमद बर'नि आमोलावसो बांसिन बेफोरबायदि करपसन हाग्रायाथ' जोब्बायनो नै चिराङावथ' हाग्राया जोब्बायनो क'क्राझाराव नै सोरबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि गोदान EM मोननाय लोगो लोगो दंफां हानायनि जिथु सिन्डिकेट सानफ्रोमबो रेगुलार सान हर दंफांखौ हाख्लायजोबनानै क्रर थाखा फैसा खामायदों बे समाव फिन आरो नोंथांनियाव माखासे बाथ्राखौ मिथिनो जों लुबैगोन एबा नाजागोन थांनाय 5 बोसोरनिफ्राय आरो दासिमबो BJP एबा NDAजों UPPL राजखान्थि दोलोआ दङ दा बे समाव माखासे बेरेखा दोलो एबा BPF राजखान्थि दोलो आरो गुबुन राजखान्थि दोलोआ नोंथांमोननि दैदेननाय UPPL राजखान्थिनि माखासे MLA आरो मिनिस्टार बिथांमोननि सायाव गोबां अजद बे 5 बोसोर NDAजों थानायनि गेजेरावबो मोनसेबो जौगाथाय खामानि मावनो हायाखै होननानै बुंदों जोङो जाति रैखाथिनि खामानि मावदों फार्स्ट पार्टिया जाबाय बर' हारिखौ रैखाथि होनांगोन बेजों पेरालेलि जोङो सानदों जे 40-50 बोसोरनि बड' आन्दलनाव गोबां जोंनि मानसिफोरा भिक्टिमाइज जाबाय खमसे खम जोंनि दावहारुफ्रा गावनि न'आव फैनानै गावनि न'खरनि मानसिफोरजों संसार जानो हाथों हारिनि खामानि मावनो हाथों आरो बेखायनो पिसफुल कोएक्सिस्टेन्सनि खामानिखौ मानाव गिदिर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मावगासिनो दङमोन बे बाथ्राखौ बुजिनायाव किसुमान मानसिया एसे असुबिदा जादों खोमा बेखायनो मोनफ्रोमबो बाथ्राखौ राजनिति नोजोरजों नायाब्लासिनो जुदि जातीयताबादनि नोजोरजों जुदि नायोब्ला मोजां जागोन आरो दिनैनि तारिखआवबो जोङो बुंनो नागिरगोन जों राजनितियाव थानाय सुबुंब्लाबो जातिया दाबो पावार पलिटिक्स खालामनायनि सम फैयाखै फार्स्ट एन्ड फरमस्ट जातिया सेफ साइडआव थाग्रोनांगोन जातीयताबादा रैखाथि जानांगोन बिनि उनावसो बाखि मामलाया फैगोन डेभेलपमेन्टआथ' मा गाबोन समफोर बियो मोनसे नेभार एन्डिं प्रसेस दिनै लामा जादों गाबोन समफोर बायगोन आरो गोदान बानायगोन खिन्थु बर' हारि हिसाबै बुहुमनि बिखायाव बड'फानि जि सिमां दङमोन
बर' हारिखौ बुहुमनि गेजेराव मास्टार रेस हारि गायसननाय गेरेमसा माहारि हिसाबै गायसननाय बे मिशनाव जोङो खारफानो हादोंना हायाखै आरो साक्सेस जादोंना जायाखै बे कुइसनखौसो दिनै बड'लेण्ड बुब्लिनि नोंथांमोननि निउसनि गेजेरजों जोङो बर' रायजो राजानि गेजेराव हगारनानै दं आरो सोर लिडारा बर' जातीयताबादखौ रैखा होनायाव खामानि मावनो हागोन बे 2026आव बेखौ नायनानैसो भटआ रायजो राजाखौ जोङो खावलायदों। बे समाव बिटिआर एकर्डनि गेजेरजों हाग्रायाव थानाय बिग्रायारि जोंहा एनडिबिफोरनि बाथ्रा खोन्था फोरमायदों नाथाय बे समाव माखासे एनडिबिफोरा बेखौ फिल खालामो दे बिटिआर एकर्डजों एनडिबिफोरखौ न'सिम लाबोनायाव जोंहा एनडिबिफोरखौ हेंसो खालामना दोननाय जादों होननानै माखासे अजद होनो समा फोरमायगोन। आङो एनडिबि जोहोलावजो बिथांमोनखौ सोंखारिनो नागिराखै। बिथांमोना 34 इयार्स बा बेनिख्रुइ बांसिन बोसोर बिथांमोना गावनि जिउखौ बावसोमनानै हारिनि थाखाय नांदों। बेवहाय रावहाबो कुइसन मार्क गैया आरो जानोबो दरकार गैया। बिटिसि एकर्डआव जों कुइसन खालामनो नागिराखै। बिटिसि एकर्डआवहा बिएलटिफोरा गोबां साख्रि मोनदों गोबां माने बिएलटिफोरखौ माबा खालामना नाथाय एनडिबिनि बेलायाव दासिमबो बेबायदि नुनो मोनाखै। साख्रि मोनबानो जातिया रैखा जागोन नामा? साख्रि मोननो थाखायसो आं बिएलटिआव हाबदोंमोन नामा? साख्रि मोननो थाखायसो आङो संग्रामाव जुदि बाहागो लादोंमोनबा बेखौथ' सेक्रिफाइस होनना लिरजाला। सेक्रिफाइसनि मिनिङा मा? माबा मोनसे जुदि आं रिटार्नाव लुबैदोंब्ला बेयो मा सेक्रिफाइस जानो? जातिनि थाखाय आं जुदि गावखौ बावसोमबायबा बावसोमबायनो बेयाव आं गारि मोननांगौ, घरा मोननांगौ, साख्रि मोननांगौ बे मा बाथ्रा? येस रिहेबिलिटेसन मोननांगौ, बिथांमोननि न'खर संसारा मोजां जानांगौ, बिथांमोना हारि दानायाव बाहागो लानो मोननांगौ, हारिनि खामानि मावनायाव स्पेस मोननांगौ, बेवहाय जोंहा जेबो डाउट गैया। दासिमबो केस जोबना थाङाखै नाथाय बिटिसि एकर्डजों गोबां केसफोरा जोबनानै थांदों। 1-2 बोसोरनि गेजेराव दा 5 बोसोर बाला हाग्रामा महिलारि बिथांनि केसानो बारा गोबाव जायाखै। बिथांनि केसानो जोबनाया दाबो एनआइएनि केस दङ बिथाङा। दिनै अपेन नोंथांमोननि गेजेरजों बड'लेण्ड बुब्लिनि प्लेटफर्माव आं बुंदों हाग्रामा महिलारि बिथांनि केस जोबनायानो बारा दिन जायाखै। दाबो एनआइएनि केस हाग्रामा महिलारि बिथांनियाव दंबावोसो। जाय मानसिया 17 बोसोर सिप जाबाय बे मानसिनि केसानो जोबाखैबा सोरबा सासे सानै जोंनि जोहोलावजो बिथांमोना आयेननि दहायजों एसे सम लायो। दिनैनो जागोन, दिनैनो जोबगोन नङा। समजों लोगोसे आयेननि मेरपेसा मोनसे संबिधानजों सोलिनाय बुस्थु बियो। मोनसे सिस्टेमजों थांगोन, मोनसे प्रसेसजों थांगोन। बेखौ जुदि सोरबा बुङोब्ला दिनै जानांगौ बे बाथ्राया असम्भब। दिनै समजों लोगोसे गासिबो जिनिसफोरा ग्रोब ग्रोब जालांगासिनो दङ। आं बुंबायना जाय मानसिया 17 बोसोर सिप जाबाय बे मानसिनि केसानो जोबाखै, एनआइएआव केस दंबावो। दा बे समाव थांनाय 5 बोसोराव UPPL सरकारनि समाव माबा CM काप नलेज फेस्टिभेल बेफोरनि सायावबो गोबां अजद जेराव बेफोरबायदि मिटिं अजद नङा, प्राइम मिनिस्टारा फार्स्ट टाइम इन्डियानि प्राइम मिनिस्टारा बाख्नायनो गोनां जादों CM जिथु माने फुटबल काप मोनफ्रोमबो VCDCआव जानाय बियो हादोरनि गेजेरावनो मख'जाथावना प्राइम मिनिस्टारजों बाख्नाय जादों। दिनै बड'लेण्ड महोत्सव, दिनै दुरान काप, दिनै माने नलेज फेस्टिभेल, लिटारेरि फेस्टिभेल बे गासैबो मुलुगनाङैनो सोरबा नबेल पिस प्राइज मोननाय मानसिया फार्स्ट टाइमनि थाखाय बिटिआरआव फैनानै बिथांमोना गोजोननाय फोरमायदों। जों खोनाबाय थायोमोन आरो फैनानै खिन्थु जों मोजां मोनदों। दिनै हारिनि सिनायथिया बेजोंसो जागोन। सोरबा दिनै जुवा गेलेनायजों, सोरबा तास गेलेनायजों, सोरखौबा देगारदो सुहैनायजों, सोरबा जातिनि बाथ्रा बुंबा धुमखि होनायजों बेजों जाया। बे केरेक्टारा अनलि हाग्रामा महिलारि आरो BPFनियाव दङ बे केरेक्टारा। नलेज फेस्टिभेलजों जोंनि बिटिसि ओनसोला मा मोनखो? दिनै बिनि गेजेरजों एक्सप्लर जादों। जाय मानसिफोरा डेम'क्रेटिक सिस्टेमाव बाहागो लानानै हारि जौगानायनि खोथा बेफोरखौ सावरायनो थाखाय मोनसे स्पेस मोनदों। खिन्थु थांनाय 17 बोसोराव 2005नि घटनाखौ बुंनो नागिरदों। 2005आव सोरबा जुदि हाग्रामा महिला बिथांनि एगेन्स्टआव बुङैबानो न'आव थांनानै धुमखि होनाय, सोरखौबा दैखोनाय आरो 2005निफ्राय जागायनानै खमसे खम 150 जन बर' इन्टेलेक्सुवेलफोरा गावनि आगोमा जिउखौ खोमानो गोनां जादोंमोन। बेफोरबायदि जारिमिनखौ जों बोनो नागिराखै। खिन्थु हारिनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा बेफोरनो। दिनै जों मानो बेफोरखौ बावगारनो नागिरदों? किसुमान बाथ्राखौ, किसुमान गोथां जारिमिनखौ बर' मानसिफ्रा खिन्थु बावगारनो नागिरबा जानाय नङा। दाबो जोंनि हारिया सिकिउर जायाखै। बेनि थाखायसो जों जुजिनांगोन। बड'फानि सिमाङा दासिमबो माने फिलाप जायाखै, दासिमबो फुलफिल जायाखै। बेनि थाखायसो संग्राम। जायफ्रा राजनितियाव दङ जातिखौ बासायनो जेरैखि जाया बेखौ पार्टि होनोसो खामानि मावनांगौ। सोरबा गाज्रि, सोरबा माबा बेफोरखौ सावरायबाय थानानै लाब गैया। बे समाव रायजोनि माखासे खौरां बिजोंजों लोगोसे माखासे नेशनेल मिडिया, स्टेट मिडियाआवहा नुनो मोनो जे आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि राजखान्थिनि जा केपासिटि बेखौ गोबां
लिडारफोराव सोलोंनांगौ होननासो बुङो फल' आं क्लियार नङा हाग्रामा महिलारिया जे दिनैनि तारिखावबो सीएम जाना दङ आं बे बाथ्रायाव क्लियार नङा रायजो राजानि जिथु मतामतखौ जों नुगासिनो दङ बे साननैसोआव जोङो बर' हिसाबै आघात मोनदों जोंनि बिखायाव थिराबनाय बायदि मोनदों खासे बामोना जोंनि मन्दिराव बोरै जिरायनो हाखो दिनै हाजार हाजार मानसिया मुंख्लं जानाय बिनि उनाव मोननाय फिथाइनि जायगायाव दिनै सोरबा बामोना जनानै हाग्रामा महिलारिखौ बोरै डिक्टेट खालामनो हाखो बर' मानसिया माब्लानिफ्राय एसेबां दुर्बल जाखो बर' मानसियाथ' एसेबां दुर्बल नङामोन बर' जातियाथ' एसेबां दुर्बल नङामोन बर' जातिखौ दिनै बिख्लो गैयै बायदि मानो इस्टाब्लिस खालामखो बर' जातिखौ जों सानफ्रोमबो संग्रामि बिख्लो रोजा होननासो मिथियोमोन दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि नेतृत्वआव दिनै गुबुनारिफ्रा दिनै बासा लागासिनो दङ दिनैनि समाव जुदि प्रमद बर'आ थांनाय 5 बोसोराव जुदि खमसे खम हाग्रामा महिलारि बिथां शिब जानायनि उनाव 10 जननिख्रुइ बारा बर' सिख्लाफ्रा क'क्राझारावनो रेप जानो गोनां जादों 10 जननिख्रुइ बारा बिथांमोननो सेफगार्ड होनो हायाखै थांनाय 5 बोसोराव जुदि खामानि मोजां मावदोंब्ला पाब्लिकआ मानो मेन्डेट होआसै 17 बोसोर हाग्रामा महिलारियाबो शिब जानानै दङमोन बिनि उनावबो रायजो राजा बिथांखौ बोख्लायदों रायजो राजाफ्रा बुजिनो एसे उसुबिदा जादोंमोन दिनै खिन्थु 100 दिननि सरकारा मिथिबाय हाग्रामा महिलारिजों जे बर' जातिया माब्लाबाबो रैखाथि जाया हाग्रामा महिलारि बिथाङा शिब जानाय लोगो लोगो माबा माबि घटनाफोरा जाबाय थायो हारिनि मानसिफ्रा बहाबा बुथार जायो आं बुंबायना खमसे खम हाग्रामा महिलारि बिथाङा शिब जानायनि उनाव 10 जननिख्रुइ बांसिन बर' सिख्लाफ्रा क'क्राझाराव रेप जानो गोनां जादों बे समाव बेनि दायखौ सोर लागोन UPPLआ सरकाराव गैया आरो खामानि मावाखै होननानै थांनाय बाराव मेन्डेट होआखै दा बे समाव UPPLआ बिधान सभायाव सरकाराव हाग्रामा महिलारि बिथां माव जातिखौ रैखाथि होदों बिधान सभायाव UPPLनो मानो भट होनो रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारि बिथाङा जे बर' रायजो राजाखौ फानबाय बेखायनो बिथांनो गोदान मुं होदों बर' रायजो राजाया हाग्रामा महिलारि माने ST बेपारि बेखायनो बुंदों हारिनि खासे दालाल हारिखौ जुदि फाननानै जाग्रा मानसिब्ला हारिखौ जुदि सोरबा फोथाय खेबस' खालामदोंब्ला मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै हारिखौ फोथाय खेबस' खालामदों हारिखौ जुदि फोथाय खेबस' खालामामोनब्ला 6टा जनगोष्ठी जायफ्रा अलरेडि जौगाखानाय 600 बोसोर आहमफोरा अखमखौ राजत्व खालामदोंमोन बिथांमोननो ST होनांगौ होननानै मा बिख्लोजों मा थैजों हाग्रामा महिलारि बिथाङा NOC होखो बिथांनि बर'नि थै दंना गैयामोन बिथाङा गुलि अरनानै जे बड'लेण्ड मोनागौमानि समाव सारबाय थागोन होनना बुंदोंमोन बिथाङा मानो सारेन्डार जाखो STनि बेलायाव नोंथाङा फोरमायबाय जेला प्रमद बर' एबा UPPLनिफ्रायबो सानसेबो रायजो राजाफ्रा स्पष्ट मोनासै STखौ होनांगौना होनाङा UPPLनि दैदेनगिरिनिफ्राय स्पष्ट मोनाखै माखासे बाथ्राखौ बुङाब्लाबो बेनि जिथु एटिट्युड बेयावनो मिथियो जे मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा जे माब्लाबाबो गुबुन हारिनो ST होनायाव जे एग्रि नङा बिथांनि एटिट्युडआवनो जों मिथियो बिथाङा जे हारिनि थाखाय स्टेन्ड होग्रा सासे लिडार बिथाङा माब्लाबाबो बेबायदि गोरोन्थि हारिया दैखराव गाब्र'नाय खामानिखौ जे मावनो हाया बेखौ प्रमद बर' बिथाङा सानफ्रोमबो हारिनि थाखाय स्टेन्ड होनानै दिनैसिम गावनि स्टेन्डखौ क्लियार लाखिदों आरो फिउचारावबो लाखिबाय थागोन बिथाङाथ' हाग्रामा महिलारि बायदि ST लागिना माथि पट्टा लागि होननानै दाम दर खालामाखै नङाना माब्लाबा प्रमद बर' बिथांखौ नुदों नामा रायजोफोरनि गेजेराव मिटिङाव थांनानै ST लागिना माथि पट्टा लागि होननानै दिनै बर' हारिखौ मानो एसेबां खम दाम दर खालामनानै फाननो नागिरदों हाग्रामा महिलारि बिथांनो सोर अधिकार होखो बर' जातिखौ बेबायदि फाननो थाखाय थेवब्लाबो रायजो राजाफोरा हाग्रामा महिलारिखौ अनसायदों दिनै बिथांखौ भट होग्राफ्रासो जों मिथिगौ बिथांखौ सोर भट होदों दिनै STखौ फाननो थाखाय बिथाङा जा जगार खालामनायनि थाखाय गुबुनारिफ्रा भट होनानै बर' जातिखौ नाख्रेबनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथांनो भट होदों बिथाङा जे STखौ फाननो थाखाय रेडि जाबाय बेनि थाखायनो गुबुनारिफ्रा बिथांखौ भट होनानै सिफ खालामदों आरो बिथांखौ सिफ खालामबासो हा हुनि मोन्थायखौ मोनगोन बिथांखौ सिफ खालामबासो माने माखासे पावारनि जिथु पजिसन बिथांमोना मोनगोन आरो बेखौथ' नुबाय थादों हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे पावार पजिसनखौ गुबुन हारिनो मोनसेनि उनाव मोनसे होगासिनो दङ थांनाय 5 बोसोराव लाइमोनफोरनि सायावहा नोजोर होआखैनानैबो गोबां अजद होयो नाथाय आथिखालनि जा BPFनि बिना थाखा फैसा रां रुफा लायालासेनो साख्रि होनाय जुदि सरकार दङब्ला थांनाय 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जादों बे समाव 2 लाख होनायनिबो बाथ्रा 80,000 2 लाखखौ दोनथ' बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकार सालायनाय समाव सासेबो मानसिफोरा बै समाव हाग्रामा महिलारि बिथांनियाव आथिङाव हमाब्लासो साख्रि मोनाखै बै समाव बिथांमोनजों हाग्रामा महिलारिया ओरैबायदि कम्पालसनाव खोख्लैयो बिथांमोना डाइरेक्टनो धुमखि होयो मिटिंफोराव जुदि BPFखौ सापर्ट खालामाबा साख्रि मोनानो बिथांमोना बै समाव धुमखि होनो नागिरो मानसिफोरखौ दा नोंथांमोननि साख्रि होनायखौ बिथांमोना उल्था एलिगेसन होगासिनो जे गासैबो माने माखासे हाग्रामानियाव मा दङ माबा मोनसे दाय फैब्ला बिथाङा
गाव माने दाय एरायनाय जितु माने अपिनियन स्टेटमेन्ट होनानै खारग'नो नागिरो कारिगाव दाख्लै बर' मानसिखौ माने गाग्लि गाग्लि बुथारबाय बेयाव आंहालाय मा दं होननानै बिथांमोन खासे बर' सेंग्रा थैनायनि उनाव जुदि खासे बिटिआरनि सिएमआ जुदि बेबायदि रेजें बाथ्रा बुङोब्ला जातिनि थाखाय दुखु गोनां मा थाबावनो हानाय बर' मानसि थैनाय बिथाङा स्टेन्ड होनो हानांगौमोन सासे बिथाङा जुदि बर'नि गावखौनो लिडार होनना सानदोंब्ला बे समाव भिसिडिसिनि गासै 420 साख्रि होना गालांदोंमोन नोंथांमोननि सरकारा दा बेयाव इलिगेलै सोदों होननानै टार्मिनेसन खालामनायनि इसे मिथिं हाग्रामा महिलारि बिथाङा सानदों जे बिथांमोना सेक्रेटारि लाइनाव मोनफ्रोमबो भिसिडिसिआव जुदि बिथांमोना मोजाङै खामानि मावोब्ला इन फिउचाराव बिथांनि फेभाराव रायजो राजाया थानाय नङा जिहेतु बे मानसिफोरा एकदम माने निका भाबै साख्रिखौ मोनदों बिथांमोना जायनि समाव साख्रिखौ मोनदों जाय गेदेमाया बिथांमोननो मोनसे सिस्टेमनि गेजेरजों साख्रिखौ होदों मोनसे फ्रि एन्ड फेयार इन्टारभिउ लानानै बिथांमोननो साख्रिखौ मोनहोदों बे मानसिखौ बिथांमोना अराय माने सिबिगोन बेखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि पलिटिकेल केरियार पलिटिकेल अस्तित्वखौ गिनानै बिथांमोनखौ बोरैबायदि जेरै माने बेदफुगाव लाबोनो हायो बोरै बिथांमोनखौ धंस खालामनो हायो बेखौसो नाजागासिनो दङ खिन्थु मोनसे बाथ्रा गोसोआव लाखिनाया मोजां बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ आं मोनसे सिगनेल होनो नागिरदों नोंथाङा जुदि बे 420 जन मानसिनि केरियारखौ जुदि धंस खालामोब्ला नोंथाङा सानसेबाबो बिनि फिथाइखौ बिथांमोननि बिमा बिफा बिथांमोननि न'खरनि बिथांमोननि जितु सेक्रिफाइसनि भेलु बिनि फिथाइखौ बिनि पापखौ नोंथाङा सानसेबाबो भुगिनांगोन बे समाव बे लाइमोनफोरनि बाथ्रायाव जुदि जों सावरायनाय जादोंब्ला थांनाय डिसेम्बर दाननि 19 डिसेम्बरावहा बिटिसि काउन्सिलनि एसेम्ब्लिखौ गाग्लोबनाय जादों बेयाव नोंथांमोननि टटेलि आखाइ रायज्लायनांगौमोन हाग्रामा महिलारिया खासे इग' गोनां मानसि नोंथांमोनासो माबा मोनसे सलुसन खालामनो थाखाय बिथाङा इन्टारेस्टेड नङा बिथाङा सोरबा बेगम आक्ताराखौ इएम होनायाव बिथाङा एक्सपार्ट जानानै दङ सोरबा मुनमुन ब्रह्मखौ माने गोदान अफिस बानायना होनो नागिरो गावनि हिन्जावखौ इलेक्सन गेलेहोनो नागिरो बेफोरावसो बेस्थ दङ बे इउनिभार्सिटिनि सेंग्राफोरजों सिख्लाफोरजों गोरों गोरों सेंग्रा सिख्लाफोर जायफ्रा इउनिभार्सिटियाव फरायदों बिथांमोनजों खनसे सावरायनानै मा जामारदों मा इसु दङ बेखौ खनसे सावरायनो हायामोनब्ला दिनै बर'नि जितु अस्तित्व बर'नि मोन्थायखौ जुदि फाननानै गावनि पलिटिकेल केरियारखौ सास्टेन खालामनो थाखाय जुदि बिथाङा दाम दर खालामनो नागिरोब्ला सोर सेंग्रा सिख्लाया रागा जाया जानो नाथाय प्रमद बर'आसो बेखौ मानो थुंज्लायनो गोनां दरकार दङ इउनिभार्सिटियाव जायफ्रा मास्टार डिग्री खालामगासिनो दङ बिथांमोना साफा साफा गोरों मानसि बिथांमोनखौ सोर थुनलायनो दरकार दङ दिनै बिथांमोननि रिजार्भेसन गैलाब्ला इउनिभार्सिटियाव फरायनानै मा जानो बिथांमोना बेखौथ' सोरबा बुजायनो दरकार गैया बेखौ गावबा गावनो रियेलाइज खालामनानै मा बिटिसि सेक्रेटारियेट माबा माबिबो जालांनो हागौमोन बेखौ रावबो थुंज्लायनो दरकार गैयाथ' दा बे समाव हाग्रामानि अनजालि बिसि सेउलि महिलारि बिथाङा राजखान्थिनि फोथाराव फैगोन बुंनाय लोगो लोगोनो UPPLआ गियाखै जोङो बर' हिसाबै बर' जातिनि बाथ्राखौ साननायनि थाखायसो जों बाथ्राखौ बुंदों दिनै बर' जातियाव सेक्रिफाइस खालामनाय मानसिया अभाब गैया जायफोरा गोबां सेक्रिफाइस खालामबाय बिथांमोना दाबो जोबोद खस्थ'आव दङ बिथांमोन बायदि मानसिखौनो हो नांगौबा प्रमिला रानी ब्रह्म बिथांखौनो हो बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों एखेलगे खामानि मावनाय मानसिमोन हाग्रामा महिलारिनि बिसिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों संग्राम खालामदोंमोन नामा बिनि एन्सारखौ होथों कास्टम बसुमतारी बिथाङा होथों दिनै कास्टम बसुमतारी माबा मोनसे बाथ्रा बुंबानो बर' रायजो राजाफ्रा किसुमाना नंगौ होनना सानफ्लाङो बिथाङा जे माबा मोनसे केसाव माबा मोनसे केलेंकारि जानानै एबसेन्टनिफ्राय एक्सपेल खालामदोंमोन बे बाथ्राखौ बावगारबाय कास्टम बसुमतारी बर' जातिनि कान्धारि बोरै जानो हानाय अखम जातीय परिषदआव मानो हाबामोन बिथाङा जुदि बर' जातिनि सेन्टिमेन्ट दङब्ला फार्स्टआवनो BPFआवनो हाबमोन बिथाङा UPPLआवनो हाबमोन बे समाव रायजो राजाफ्रा फैबाय थानाय बिधान सभाखौ नोजोर होनानै स्पष्ट लुबैदों थारैनो UPPLआ NDAजों थागोन ना हारसिंनो गेलेगोन गोबां गोनो गोथो जादों मेटारा बि नङा मेटारा जाबाय बर' जातिखौ सोर रैखाथि होगोन सोरनि नेतृत्व बर' जातिया रैखा जागोन बे लिडारनि नेतृत्वनोनो बर' रायजो राजाया भट होनांगौ जों बिदिसो बुंनो नागिरगोन रायजो राजाफ्रा मानो भट होनो UPPLनो रायजो राजाफ्रा बेनि थाखायनो भट होगोन दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बर' जातिनि थाखाय सान हर साननानै बर' जातिनि थाखायनो बिथाङा आल्टिमेट मोनसे लेभेलसिम खस्थ' खालामनानै बेसिम बर' जातिखौ लाबोदों दिनै नेशनेल लेभेलाव इस्टाब्लिश खालामनाय सासेल' जोंनि दैदेनगिरियानो जाबाय मानाव गेदेर
प्रमद बर' बिथाङा दिनैनि जांसाराव बड'फानि समाव आलादामोन बड'फायाथ' बर' जातिनि बिफा बेखौ जों मालाबाबो इगनर खालामनो नागिराखै नाथायबा जों बुंनो नागिरदों दिनैनि जांसाराव बर' जातिखौ जुदि सोरबा रैखाथि होनो हायोब्ला मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा आरो प्राइम मिनिस्टारजों गले गले बाख्नाय जानाय मानसि होम मिनिस्टारजों थोंजों सोमोन्दो थानानै हारिखौ रैखाथि होनो हानाय मानसिया जाबाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बेखायनो जायफोर बिथांमोना हारिनि एसेब्लाबो थै दङ हारिनि थाखाय जुदि सानोब्ला बिथांमोना थारैनो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जा UPPL राजखान्थि हान्जा बिथांमोननो भट होगोनखौ जों फोथायनाय दङ BPF सरकारा लाइमोनफोरनो 2 लाख होनायखौ UPPLआ मानो हजम खालामना लानो हायाखै क्लियार खालामथों बिथांमोना BPF नि सेंग्राफोरनोल' होगोन ना बाखि लाइमोनफोरनो होगोन भिडिअआ किन्तु भाइरेल जागासिनो दङ गावसोरनि चेयारमेन सोरबा BPF नि नेता पालि नेताफ्रा रानना लागासिनो दङ लाइमोनफोरखौ मानो थगायनाय लाइमोनफोरनिफ्राय बिथांमोना 1.5 लाख भट लादों लाइमोनफोरनो साख्रि होगोन होननानै लाइमोनफोरनो 2 लाख होगोन होननानै माला होगोन बिथांमोना रिन्जय बर' नोंथां मानो थगायगासिनो दङ लाइमोनफोरखौ मानो थगायगासिनो दङ मोनफ्रोमबो बाथ्रायानो इलेक्शननि उनाव नोंथांमोनखौ इलेक्शननि उनाव होननानै लेक्सार होनो थाखाय बर' रायजो राजा भट होआखैमोन लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना भट होआखैमोन नोंथांमोना सरकाराव फैनानै फेलकिबाजि खालामबाय थाबा जानाय नङा लाइमोनफोरनि धर्जखौ एसेबां नायबाय थानाङा नोंथांमोना गावबा गाव स्कर्पिअ लादो मा लादो बुंनो गोनां गैया नाथाय लाइमोनफोरनि मोननो गोनां 2 लाखखौबो जुदि नोंथांमोना बन्सित खालामबा बिनि फिथाइया किन्तु बोरैबा जागोन BTC सरकारनिफ्राय मोनबा गेरेन्टि बे मोनबा गेरेन्टिखौ 1 नाम्बार बाथ्रा गुबुन हारिनो जितु हानि पट्टा होनो नागिरनाय धान्दा राजनितिनि बेपार बेखौ बन्द खालामनांगौ हाग्रामा मुलुग बिथाङा स्पष्ट बुंदों बिथांखौ नोंथांमोना हजम जायाखै नामा गनायना लानो हायाखै नामा हारिखौ फाननो नागिरनाय मोनबो खामानियाव जोङो सापर्ट होनो हाया नांगौबा गावनि जातिनि मानसिफोरनो हानि पट्टा हो जोंनो फार्स्ट वेलकाम खालामगोन हाग्रामा मुलियारखौ जोंनो आर'नाइ सिगोन बिथांनाव थांनाय 5 बोसोराव 3 लाखनिबो बारा UPPL सरकारा नांगौ जायोब्ला जुदि बिथाङा हाग्रामा मुलियाराव जुदि साहस दङब्ला बिथाङा बुंनांगौ गाबोननिफ्राय जेसेबां रिजार्भ फरेस्टआव जोंनि बर' मानसिफोर दङ साफ्रोमनोबो हानि पट्टाखौ होगोन होननानै गाबोन बुंनांगौ बिथाङा डिक्लेयार होनांगौ थांनाय 5 बोसोराव 3 लाखनिबो बारा पट्टा होदोंमोन बेयावबो नाथाय माखासे दिनै जोङो सावरायगोन जोंनि जातिनि अस्तित्वनि हंकर जाना फैदों बै समनि खोथाया आलादामोन दिनैनि तारिखाव जे बर' मानसिया क'क्राझारावनो बर' जातिनि केपिटेल बर'नि उथुमै जायगा क'क्राझारावनो जोंनि मानसिया मानो बुथार जाखो बे बाथ्रायावसो जोङो फकास होनानै खामानि मावनांगोन बर'नि दैदेनगिरि थानायाव बर'नि CM थानायाव सासेबो बर' मानसिनि जिउआ जाहाथे थांनो मोना बेयाव जों स्टेप फरवार्ड आंनि आखायाव आयना ल'आ गैया होनना बुंदों ल' गैया होननानै बेफोरनि सायाव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि आखायावबोथ' ल'आ गैयामोन अब्ला 5 बोसोर माबायदि एसेबां पिसफुल सालायनो हाखो बिथाङाथ' दिनै NDA आव दङ मानो चिफ मिनिस्टारखौ बिथाङा धमकि होनो हायाखै जोंनि बर' मानसिखौ गाग्लि बुथारबाय जोंनो सेफ जन नांगौ जोंनो प्रखाखन नांगौ बिथाङा मानो बुंनो हायाखै बिथाङाथ' बुंनो हानांगौमोन बेफोर थासारिया UPPLआ सरकाराव थायाब्लानो दङ बर' जातिनि बिपदनि समाव जुदि बाथ्राखौनो बुंनो हायाबा बेबायदि लिडारखौ मानो नांगौ जोंनो होननानै अजद दिखाङो बेनि थाखायनोथ' भट लादोंमोन बर' जातिखौ रैखा खालामनो थाखायनोथ' हाग्रामा मुलियारिया भट लादोंमोन दिनै मानो रैखा होनो हायाखै जोंनि कुइसनाथ' बिसो दुङाव थासारिखौ UPPLआसो खालामो होनना बुङो राजनितिया मस्ट टेम्परारि बुस्थु जिखुनु टाइमावनो जों बेखौ बादबोनाय राजनितियाव जों इन्टारेस्टेड नङा 1 नाम्बार बाथ्राया जाबाय बर' हारिया बर' जातिया रैखा जानांगोन जायानो जाथों सोर लिडारानो जाथों जों बेनि थाखायसो नांगोन जों राजनितियाव गावबा गाव फायदानि थाखाय सोरखौबा पावारफुल मानसि बानायनो थाखाय फैयाखै जातिया सेक्युर जानांगोन 1 नाम्बार बाथ्राया बे आरो बेयाव जोङो स्टेन्ड होनानै थाबाय थागोन जोङो जाय समावलागि राजनितियाव थागोन जोङो राजनितिखौ पार्टि होनानै खामानि मावगोन बेयाव खुनु कम्प्रमाइज गैया बेयाव बे समाव UPPLनि गेजेराव गासै 7 जन MLAनि गेजेराव सासे मिनिस्टार दं बिथांमोनखौ फिन रायजो राजाफ्रा अनसायगोन होननानै सानो ना खमसे खमथ' सिन्डिकेट खालामाखै रायजो राजायाथ' दामि फैसा होनानै दावदै बायना जानो गोनां जायाखै अमाखौथ' फैसा दामि होनानै बा UG ब्रह्म बिथां मिनिस्टार जानायाव रायजो राजाया थांलाय फै जानो गोनां जायाखै जै सरन बर'आ मिनिस्टार जाबाय 6 मायावनोथ' दिनै मानसिफोरा जेरैबायदि माने खस्थ' मोननो गोनां जादों दिनै आला खाला जानो गोनां जादों 6 मायावनो जुदि बेबायदि सरन बर' बिथाङा मिनिस्टार जानानै बर' जातिखौ जुदि आलानि खालामनो हादोंबा दिनै बिटिआर बासिखौ आलानि खालामनो हादोंबा 5 बोसोर जुदि बिथांबायदिया मिनिस्टार जानांबा मा अबस्था जागोन खनसे साननानै नाय
रायजो राजा साननानै थांखानोसै बे समाव मिरु UPPL लाइमोन गांखंनि बुंथिगिरि रंगल बर' बिथांजों गोबां जों बे समाव राजखान्थि बिथिंखौ लानानै जौगानायखौ लानानै आथिखालनि सरकारखौ लानानै गोबां सावरायबाय आरो UPPL राजखान्थि दोलोनि सायावबो गोबां सावरायबाय बे समाव जों जोबथा बिथांसिम सोंगोन जे फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव नोंथांमोना माबोरै रल लानो होननानै थांखि लाना दं जोंनि फार्स्ट एजेन्डाया जाबाय जातिया बर' हारिया जेरैखि जाया रैखा जानांगौ आरो मोनसे मेसेज होनो लुबैदों आं दिनै नोंथांमोननि गेजेरजों बर' जातिखौ लानानै दाम दर खालामनाय कुनु लिडारखौ बर' रायजो राजा बिथांमोना निमाहा होनाया मोजां जानाय नङा मानाव गिदिर हाग्रामा महिलारि नोंथां रिन्जय बर' नोंथां बिक्रम दैमारि नोंथां कास्टम बसुमतारी नोंथां नोंथांमोनखौ बर' जातिखौ फाननो थाखाय बर' रायजो राजाया मेन्डेट होआखैमोन नोंथांमोना सिन्डिकेट खालामथों होननानै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ पावाराव लाबोआखैमोन बर' रायजो राजानि हारिनि थामोनथाखौ रैखाथि खालामनो नोंथांमोना सिरियास जानांगौ बेजों लोगोसेनो बर' लाइमोनफोरनि जि थांनाय थैनायनि बाथ्रा बिथांमोननि इस्टाब्लिशमेन्टनि बाथ्रा बेखौ नोंथांमोना फकास खालामनानै खामानि मावनांगौ बर' लाइमोनफोरखौ गले गले थगायनायखौ जोंबो सैजो जायाखै आरो कुनु बिटिआरनि बर' लाइमोनफोरा बे बाथ्राखौ सहायनायाव गैया नोंथांमोना बेनिफ्राय जाहाथे सांग्रां जानानै थायो दा बे समाव नोंथाङा बर'नि बाथ्रा बुंबाय थादों BTCनि बर'आ बर'नि बाथ्राखौनो बुंनांगोन जोंथ' जातिखौ लानानै दालाल खालामनो हाया जोंथ' हाग्रामा महिलारिमोन बायदि खालामनो हाया BTCनि राजखान्थियाव दिनैनि समाव बर'खौल' बिदि होनानै जों कमप्रमाइस खालामगोन नामा बिदि होनानै भटनि थाखाय कमप्रमाइस जों खामा बेखौ खालामगोन सोरबा बिक्रम कास्टमोन बायदि मानसिया सोरबा हाग्रामा महिलारि बायदि खालामनो हागौ जों खालामा जों बेयाव गैया बे समाव जों नांगौबा राजनितिखौ बादेगोन जातिखौ फाननानै जों राजनिति खालामनो लाइमोनफ्रा बर'नि दैदेनगिरिफोरनि सायाव गोबां बे समाव दुखु मोननाया बांबोगासिनो दङ थांनाय साननैसो सिगां एसआर जादोंमोन सासेबो जोंनि बर'नि लिडारफोरा एसआरखौ जाफुंनांगौ होनना बुङाखै बेयाव फैबाय थानाय भबिष्यतनि लाइमोनफ्रा गोबां खैफोदाव थांगासिनो दं 5 लाख जाहैबाय दिनै मोनसे हारिया माबे राजखान्थि दोल एक नाम्बार दायनिगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा डिसिफोरखौ लानानै बन्द खालामदों एसआरखौ दिनै जानाङि खालामग्रा मानसियाथ' हाग्रामा महिलारि बिथाङा मोनबा डिस्ट्रिक्टनि डिसिफोरखौ लिंनानै बिथाङाथ' बै समाव माने बन्द खालामनाय बाथ्राखौ बुंदों जयन्त मल्ल बरुवाखौ बिथाङा खाथियाव लाफानानै जोंथ' बुङाखै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों एसआरखौ बन्द खालामबाय होननानै मिडियानि गेजेराव गां बिथाङा बुंदों दा मिडियाया सोंनांगौ नोंथाङा बर' जातिनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि जानो थांनायाव मानो बादा होनानै गुबुन हारिखौ स्पेस होबाय थादों भटनि सार्थ नोंथाङा जातिनि मोन्थायखौ जातिनि राइट्सफोरखौ फानजोबसिगोन नामा कुइसना बेसे जानांगौ दिनैनि तारिखआव नैथियाव आरो जिंगासिदों आथिखालनि जाखांफुंनाय लाइमोनफ्रा 3,23 बिघा हायावहा आयेननि बेरेखायै दखल खालामना दं ट्राइबेल एन्ड बेल्ट ब्लकआव दासिमबो बेफोरो हाग्रामा मेजरिटि दङ महिलारि बिथाङा दिनै 28टा सिट दङ बिथाङा इभिक्सन खालामनांगौ जोंबो आपिल खालामदों जुदि बर'नि थै दङब्ला दम दङब्ला बिथाङा माखौथो जाति खालामबाय थादों जातिनि खामानियाथ' बेनो हा हुखौ रैखा होनांगौ बासायनांगौ लाइमोनफोरनि रागा जोंनाया कुइसन खालामनाया राइट ट्रेकआव दङ बिथांमोना जातिनि सेन्टिमेन्ट दङ ओंखायनो कुइसन खालामदों आरो बेखौबो बिपिएफनि मानसिफ्रा मेगन सालायगोन दा मेगन सानो गोनां गैया बेयाव BPF UPPLनि बाथ्रा गैया हारिया रैखाथि जानांगोन ना हाया रैखाथि जानांगोन ना हायानो जुदि गैयाब्ला जातिया बहा थानो बहा संसार जानो बहा रायजो जानो थांनाय 5 बोसोरावबो इभिक्सन जानाय नङासै 5 बोसोराव इभिक्सन जादों बेनि प्रुफआबो जोंनियाव दङ नाथायबा मोजां बाथ्राफोरखौ माखासे मानसिया सावरायनो नागिरा थांनाय 5 बोसोराव हारिखौ रैखाथि होनो मावनायनि थाखायनो दिनै बेखौ जों भुगिनांदों थेवबो जोङो हारिनि थाखाय स्टेन्ड होलांबाय थागोन बेनि थाखाय जेसेबां लस जाबाबो जोंहा बुंनो गोनां गैया थारैनो बे समाव जों बिथां UPPL मिरु लाइमोन गांखंनि स्पक पार्सन रंगल बर' बिथांजों गोबां दिनै सावरायबाय आरो माखासे बे समाव दान्थे बिदान्थे जाबाय आरो जों दिनैनि बे जा दसे सम मोगा मोगि लानाय बे मोगा मोगि लानायखौ जोंनि बे एसेयावनो जों फोजोबथ'नोसै गोजोन्थों।